खावलायबाय आरो बिथांखौ जोंनि सामला आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय। दा बिथांखौ दिनैनि नैबे हारिमु आफाद हारिमु बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय गुरै खावलायबाय। गिबि गिबियावनो बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि गासै मावथि नोंथांमोननिसिम बे बरिमाखायाव खुंनाय सनाथि मायथाइ फोरबोजों लोगोसे बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्मा आरोबाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 5थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो जानजि खाफ्रानानै दिनै मोगथां महर होनायनि थाखाय लोगोसेनो बे दिनै बे सनाथि मायथाइ फोरबोआव हारिमु बिफाननि मासिगिरि लिंथुमगिरिजों लोगोसे बरिमाखा हालामनि हारिमु अनग्रा आरो हारिमुखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन, दिनै बे जारिमिनारि मोनसे समाव बे जारिमिनारि खुंथाइ सनाथि मायथाइ फोरबो बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि बे जारिमिनारि समजों लोब्बा लाखिनानै दिनै नगेन्द्रनाथ बसुमतारीनि गोसोखांथियाव जा हारिमुवारि बादायज्लायनाय लादों आरो बे हारिमुखौ बेखेवना होनो थाखाय आंखौ बिबान होनाय लेखा आंबो बरिमाखानिनो सासे सुबुं हिसाबै नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैबाय। दा दिनैनि बे नगेन्द्रनाथ बसुमतारी बिथांखौ गोसोखांनानै बे बादायलायनायखौ होनायनि गाहाय जाहोना जानो हागौ नोंथांमोना सोरबाया मिथिगौ सोरबाया मिथिया जे नगेन्द्रनाथ बसुमतारीया बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे समनि लेङाइ आफादगिरिमोन। बिथाङा लेङाइ आफादगिरि महरै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खामानि मावबोदोंमोन। नाथाय बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबाय। थेवबो बिथांनि दा हारिमुनि सायाव मावनाय बे बिहोमाया जोंनि थुलुंगा जानानै थागोन। आरो बेल' नङा, बिथाङा सासे समाज सिबियारि सुबुं, दोहोरोम सिबियारि आरो गेलेमु आयदानिबो सासे गोख्रों मावथिमोन। दा जियानो जा, आंखौ बेखेवनो थाखाय लिंबाय नालाय आङो फंनैसो हारिमु बिथिङाव गोनांथि बायदि साननानै फंनैसो हारिमुवारि बिबुंथि लाखिनो थाखाय आङो आवगायबाय। गिबियावनो आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जारिमिननि सायाव फंनैसो बुंनो सानदों। बे दुलाराय बर' हारिमुखौ दानाय जादोंमोन 1991 मायथाइनि 20 जुलाइ क'क्राझारनि प्रगति भवनाव बेखौ दाफुंनाय जादोंमोन। आरो बेखौ दानानै होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादा बे दुलाराय बर' हारिमु आफादखौ मा थांखि आरो नोजोरजों दानानै होदोंमोन? दा बे थांखि आरो नोजोरानो जाबाय, जों बयबो मिथिगौ, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे सिमां जे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जा सिमां, बे सिमांखौ मोगथां महर होनांगौब्ला बर'नि हारिमु आयदाखौ फोसाबनांगोन, फोगोमनांगोन आरो फोसावनांगोन। बे थांखिखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा 1991 मायथाइयावनो दुलाराय बर' हारिमु आफादखौ दानानै होदोंमोन। दा बे 1991 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम दुलाराय बर' हारिमु आफादा जोंनि बर'नि हारिमुखौ जौगाहोनायनि हाबाफारिजों गोबां खामानि मावबोबाय आरो बे मावनायनि फिथाइ लेखा दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि जा फोसाबनाय खान्थिजों मोसानाय, दामनाय देनाय, बेफोरो दिनै मुलुगसोलोंसालियाव साबजेक्ट महरै थिसनजानायनि खाबु मोनबाय। दा जियानो जादोला, बेबादिहै आङो सुंथाबै जे बर' हारिमु आफादनि जारिमिन हिसाबै आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायबाय। दा आङो मोनसे खोथाखौ बुंबावनो सानदों जे जोङो हारिमुखौ बोरैहाय फोथांना लाखिनो, जे हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनायनि गोनांथि दङ। मानो होननानै बुङोब्ला हारिमुवानो जाबाय हारिमु हारिनि मोनसे हारिनि मा बे गोथां सावगारि, मोनसे महर मुस्रि। जेरै आयनायाव नायोब्ला गावनि महर मुस्रिखौ नुयो, थिग बेबादिनो मोनसे हारिनि हारिमुखौ नायोब्लानो बे हारिनि महर मुस्रिया रोखाहै बेरखाङो। हारिमुवा जाबाय हारिनि आंगो सिनायथि। बेखायनो जोङो हारिनि बे आंगो सिनायथिखौ जों जुदि साखोन सिखोन खालामना लायाब्ला, बेवहाय जों जुदि दाखोर दाला दोनबाय थायोब्ला, जोंनि सिनायथिया दाखोर दालायानो जाना थागोन। बे माब्लाबाबो गोजों जानो हानाय नङा आरो बिस्व दरबाराव जों बेखौ फसंथानानै लाखिनो हानाय नङा। दा बे लेखा दा जों मोनसे साननो गोनां जानानै फैदों जे जोङो गोदोनिफ्राय हारिमु आयदाखौ गोबांसिनानो लेखा रोङै जाम्बा जाम्बि आरो गोरिब न'खरनि सुबुंफोरासो बे आयदाखौ फोथांनानै लाखिबोदों। नोंथांमोना दासिमबो नाय, खेराइ ख्रिस्टि मोसानायाव माब्लाबाबो गोनां गोथोंनि फिसा नुनो मोना, लेखा गोरों सुबुंनि फिसा नुनो मोना। गैजारोङै दुखिया न'खरनि आरोबाव लेखा रोंबाङै गथ'फोरखौसो नोंथांमोना बे हारिनि मोनसे सिनायथि गोनां आयदाखौ दैदेनबोनाय नुनो मोनो। नाथाय जों बेबायदिहै लांबाय थायोब्ला जों जोंनि हारिमुखौ माबोरै मुलुग दरबाराव जोङो गेबेङै दिन्थिफुंनो, गेबेङै माबोरै जोङो गायसननो हानो? दा आं बेखायनो खावलायनो लुबैदों, जों जोंनि हारिमुखौ गेबें जायगायाव दोनहैनोब्ला, गेबेङै गायसननानै लाखिनोब्ला जोंनि लेखा गोरों सुबुंफोरा आवगायबोनांगोन। हारिमु आफादखौ दैदेननो थाखाय गोरों सुबुंनि गोनांथि जानानै फैदों। दासिमबो बे माहारियारि गौथुमखौ सानैसो महरगिरिफोरनि आखाइयावनो खोख्लैनानै दोनदों। दिनैसिम रावबो लेखा गोरों बा हारिनि सानसुमैफोरा बे आयदाखौ गोजौ थाखोआव लांनांगौ होननानै, साखोन सिखोन खालामनांगौ होननानै आवगायबोनाय जों दासिमबो नुवाखै। नाथाय बेखौ आवगायबोनानै बिबान लानानै बेखौ सालायलांनायनि गोनांथि जानानै फैदों। दा आंबो सासे आर्टिस्टसो, आं महरगिरिसो। आङो मोसानाय, दामनाय देनायनि खान्थिखौ फोसाबनोसो रोंगौ। आं मोसानो फोरोंनो रोंगौ, दामनो फोरोंनो रोंगौ, नाथाय आं आफाद दैदेननो रोङा। आफाद दैदेननाया मोनसे आलादा, बे मोनसे आरिमु। आफादखौ दैदेननो थाखाय गोरों मानसिनि गोनांथि जानानै फैदों। अर्थात आंखौनो दैदेनगिरि नांगौ, आंखौनो दैदेनग्रा मानसि नांगौ। दा आङो दैदेननो रोङा, आं आरो आंनि। जेनेरेसन बा आंनि जुनियरखौ आं बोरै दैदेननो। गतिके गोथों लामाजों लांग्रा सुबुंनि गोनांथि दङ। बेखायनो आं खावलायनो लुबैदों जे जोंनि जा फोरोंगिरिफोर, बर' फोरोंगिरि, बर'नि इन्टेलेक्सुयेल बिथांमोना हारिमु आयदायावबो फैनानै बे हारिमु आफादखौ दैदेनलाङोब्ला जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो। बेखायनो जायफोरा गोसो गुदुं हारिमु आयदायाव बिथांमोना हारिमु आफादखौ सामलायनो थाखाय नुजाथिफैनाया जोबोद मोजां जायो। बेजों लोगोसे जोंनि गामिनि आइ आफा बिदा फंबायमोननिबो बिबान दङ। जेरै नोंथांमोना नाय, दिनै जाबाय जोंनि बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि डिलिगेट जादोंमोन थान्दै मेल। बे थान्दै मेलाव दाफ्रोमबो गामिनिफ्राय लैहोर लैहोर नुजाथिफैदों। बाथौ गौथुमनिफ्राय फैदों, माइनाव आफादनिफ्राय फैदों, साहित्य सभाखौ अनसायदों। साहित्य सभाया दिनै गोख्रोङै सोलिगासिनो दङ। नाथाय जोंनि बे हारिमु आफादनि डेलिगेटआव सासेबो गामिनि आइ आफा फैया। सोर फैगोन? जायफोरा एसे एला दामो देयो, रोजाबो, मोसायो, फिल्म खालामो, मेथाइ रोजाबो, बिथांमोनाल' फैनानै जोंनि बे डेलिगेटआव नुजाथिफैगोन। नाथाय बेबायदि जायोब्ला बे माहारियारि मोनसे गौथुमा माबोरैहाय गोजौ थाखोआव थांनो हागोन? जेब्लासिम जोंनि गोरों गोरा आरो आइ आफा रायजोनि गामि आफादफोरा जेब्लासिम दुलाराय बर' हारिमु आफादखौ मोनसे माहारियारि गौथुम हिसाबै गनायनानै लानो हानाय नङा, अब्लासिम जोंनि बे दुलाराय बर' हारिमु आफादा गोजौ थाखोआव थांनो हानाय नङा, बा जोंनि हारिमुखौबो जोङो बिश्व दरबाराव जोङो गायसनहैनायाव गोब्राब जागोन। दिनै बे आफादा रांखान्थिनि आंखाल, रांखान्थि मोना, EM GM फोरनियाव बिबाबो हरजाया, मा नुहुरदों होनलायो। दा बेखौ आङो बुंलिया, बेयो राजखान्थियाव बुंनाय जागोन, आं बेखौ बुंला। दा जायखिजाया जों जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंनि आइ आफानि अनसायनाय गोनांथि जानानै फैदों। आरो आं बेखिनियावनो खावलायखानो लुबैदों, गाबोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि थान्दै मेल जथुमगोन। बे थान्दै मेलाव जोंनि बे बरिमाखानि गासैबो रायजो राजायानो बाहागो लानो हागोन, बेनि थाखाय आङो खावलायखानाय थाबाय। दा आङो मोनसे खोथा बुंबावनो सानदों। आं दहायनो बुंखादों, जोङो दिनै 1991 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिम जे दुलाराय बर' हारिमु आफादनि बैसोआ 30 बोसोर जाबाय। बे 30 बोसोराव दुलाराय बर' हारिमु आफादा मा मा मावबोखो, बे मावनायनि गेजेरावनो आं मोनसे खोथाखौ दहायबो बुंखादोंमोन। जोंनि बे दामनाय देनाय मोसानाया मुलुग सोलोंसालियाव साबजेक्ट हिसाबै थिसनजाबाय। आं बे खोथाखौनो एसे बेखेवनानै बुंबावनोसै। जे 2018 मायथाइयाव, थांनाय 2018 मायथाइयाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गाइडलाइन मथे सिलेबास बानायनानै बर'नि दामनाय देनाय मोसानायनि मोनबा साबजेक्टखौ डिग्रि कर्सनि मेजर साबजेक्ट हिसाबै थिसननाय जाबाय। दा बेखौ गिबि गिबियै फोरोंजेननाय जादों क'क्राझारनि music and art fine arts कलेजाव बेखौ फोरोंग्रोनाय जादों। क'क्राझाराव थानाय music and fine arts college, बे जाबाय मोनसे डिग्रि कलेज। बेयो जोंनि बैदासि मिउजिक कलेज बायदि कलेज नङा। बैदासि मिउजिक कलेजआ जाबाय लखनौनि भातखान्दे संगीत बिद्यापीठनि एफिलिटेड। बे भातखान्दे संगीत नाट्यआ बेयो इउनिभारसिटि नङा, बेयो गभर्नमेन्ट आन्डारटेकिं नङा, बे जाबाय मोनसे NGO बादि। बे NGOआ बा बबेबा मोनसे मिउजिक स्कुला बा मिउजिक एकाडेमिया सार्टिफिकेट होनाय बादि बे मोनसे बर्डसो, एग्जामिनेसन बर्ड। बे बर्डनि आन्डाराव अल इण्डियायाव गोबां मिउजिक स्कुल, मिउजिक कलेजफोर दङ। बिथांमोना। बेबायदियै सार्टिफिकेटखौ प्रभाइड खालामो। नाथाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया जाबाय, बे जाबाय गभमेन्टनि गंसे इउनिभारसिटि। बे गभमेन्टनि इउनिभारसिटिया सार्टिफिकेट होयो। जेरैबायदि नोंथांमोना बिए फरायो, थिग बेबो जाबाय, बेखौ बिमिउस होनना बुङो, बाचेलर अफ मिउजिक। बिए माने मा? Bachelor of Art। Equivalent, same to same, गंसे इउनिभारसिटियानो होनाय सार्टिफिकेट। डिफारेन्सआ बेनो, मोनसेया जाबाय आर्ट लाइन, बे जाबाय मिउजिक लाइन, माने लाइन फरायनाय। बेबायदियै फरायनो हानायनि सुबिदा जाबाय आरो बेखौ जोङो जोंनि बर' रावजोंनो फरायनो हायो। बेनि थाखाय इंराजि राव नङा नाङा। जेरै जोंनि कलेजाव, जेनेरेल कलेजफोराव जोङो इंराजिजोंसो बिएखौ फरायो। नाथाय बेवहाय मिउजिक फरायनोबा नोंथांमोना बर' रावजोंनो फरायनो हागोन। बर' रावजोंनो फरायनायनि सुबिदाखौ मोननाय जादों। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननो फोसावनो लुबैदों, जोंनि बरिमाखायाबो दाबसे हारिमु, गोदोनिफ्रायनो हारिमुआव गोख्रों बिहोमा होनाय मोनसे ओनसोल। दा बे ओनसोलाव हारिमुखौ मोजां मोनग्रा गोबां सुबुं दङ, जे नोंथांमोना गावबा गावनि गथ' गथायफोरखौ मिउजिक लाइनाव फरायहोनो गोसोब्ला नोंथांमोना क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव फरायहोनो हागोन आरो बेवहाय मोननाय सार्टिफिकेटासो साख्रि मोननायनि सुबिदाखौ मोनगोन। आथिखालाव खोनादों, निउ इडुकेसन पलिसियाव बेफोर गासैबो पस्टफोरा फैजोबगोन। दा फैयोब्ला साख्रि मावनो हानायनि सार्टिफिकेट हल्डार जोङो केन्डिडेटखौनो मोननाय नङा। दा जोंनि बरिमाखा कलेजावनो मिउजिक पस्टआ खालि। खाथि खालायाव जिमान स्कुल दङ, कलेज दङ, बेफोराव गासैबो मिउजिक पस्टआनो खालि जानानै दङ। दा ओंखायनो बेफोर पस्टआ फैयोब्ला बेवहाय साख्रि मावनो हानाय बादियै जोङो क'क्राझाराव थांनानै, गोजानथ' नङा, सानसेनि लामा, बेवहाय थांनानै जोङो फरायहैनो हायो आरो बे सार्टिफिकेटजों जोङो इयुननि समाव जोङो साख्रिफोरखौ मावनानै लानो हागोन। दा बेखिनिखौनो बुंबाय रायजोफोर। आं गोबाव बुंलिया। जानो हागौ मोसाखावरि हानजाफोरा मोनफा मोननै सफैबाय, गासैबो सफैजोबाखै, फैबाय थाथोंसै। बे खाबुआवनो आं मोनसे खोथाखौ बुंबावनो लुबैदों। बे जाहैबाय जोंनि ट्रेडिसन, जोंनि दोरोङारि। बे दोरोङारिखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन आरो बे दोरोङारिखौ जों फोथांना लाखिनो हायाब्ला जोंनि बर'नि सिनायथियाबो थानाय नङा। दा नैबे जथुम्मायाव आङो मोनसे आंखाल नुहुरदों आरोखि। बे आंखालानो जाबाय, जोंनि दोरोङारि मोसानाय आयदा बेवहाय लाखिनाय जायाखै। आंनि मिथिनायाव बे दोरोङारि मोसानाय आयदाखौ एफा गिदिर गिदिर प्रग्रामाव जों बेखौ जुदि लांफायाब्ला, बेखौ जों जुदि जायगा होनो हायाब्ला, जोंनि गुबैथिया बबाव थागोन? जोंनि गुबैथिखौ जोङो खोमाना लानाय जागोन नामा? आं बिदि सानदों आरो। दा जियानो जा, जानाया जाना थांबाय। इयुननि समफोराव जाहाथे बेफोरबायदि गिदिर गिदिर माहारियारिनि खुंथाइफोराव जोंनि ट्रेडिसननि मोसानाय, दामनाय देनाया जायगा मोनाब्ला इयुननि समाव जों गावखौनो, गावनि सिनायथिखौनो खोमाना लानाय जागोन होननानै सानो। थेवबो जों बाख्नायनांगोन बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादखौ। नैबे बैसागु हानजा मोसानाय जा बादायज्लायनाय आरो बर' सुबुं मेथाइ रोजाबनाय जा बादायज्लायनाय, बे आयदा मोननैखौ लाखिफानायनि थाखाय जोंनि दोरोङारिखौबो लाखिनो हादों होननानै आं सानो। थेवबो जों जोंनि जाव गुबै खेराइ ख्रिस्टि, बे खेराइ ख्रिस्टियानो जोंनि बर' सुबुं देंखोमुनि फुंखा। बे फुंखाखौ जों जुदि रानथे होना दोनोब्ला इयुनाव जों मा जाहैगोन, जों बेखौ बुंनो हाला। जोंहा गोदान मोसानायाव गोदान गोदान बा वेस्टार्न मिउजिकखौ दामनायाव, रोजाबनायाव, मोसानायाव बाजानो गोनां गैया। बेखौबो जों रोंनांगोन, बेखौबो जों सोलोंनांगोन। नाथाय गावनिखौ लाखिनानै, गावनिखौ नागारनानै गुबुननिखौल' सोलोङोब्ला। जों गावनि सिनायथिखौ लाखिनो हानाय नङा। ओंखायनो गिबियावनो गावनिखौ लाखिनांगोन, गावनिखौ रोंग्रोनांगोन, गावनिखौ जायगा होग्रोनांगोन, बिनि उनावसो गुबुनखौ जायगा होनो जोङो रोंनांगोन। दा जोङो बेबादिब्लासो जों जोंनि आंगो सिनायथि हारिमुखौ जोङो लाखिनो हागोन। दा बेखिनियावनो आं आंनि दिनैनि बे हारिमु बादायज्लायनाय हाबाफारिखौ हाबाफारिनि जा बिबुंथि, बे बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। लोगोसे आङो बे नगेन्द्रनाथ बसुमतारी हारिमुवारि बादायज्लायनाय बे हाबाफारिखौ बेखेवनानै होबाय होननानै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों।